नै जिरख'ना नायदों आङो। हाय लोगोफोर, खावब्लाब्ला फैलायबायलै दिनै आरो। स' माने आङो दिनै आरो बेसेबा गोबावनि उनाव आङो जुखाम गायनाय आबादखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। माने आंनि जुखाम गायनाया गासिबो बिबार लाजोब्बाय आरो माने फिथाइ खुंजोब्बाय, बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय। बेनिखायनो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो लोगोफोर। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामगोन। माने भिडिअखौ नायो किसुमाना नायसे नायनानैबो साबस्क्राइब लाइक खालामा आरो लोगोफोर। स' बिदिब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब कमेन्ट शेयारफोरबो खालामनानै होबानो जाबाय। स' बिदिबा नायलांबाय थादो, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर, let's go. नै दायो ओरैबायदि नुहुरो आरो, नै गोजौनिफ्राय आङो लादों, माने नुजोबा नालाय बेनिखायनो आङो गोजौनिफ्राय लाहरबाय आरो। नै लोगोफोर ओरैजाय आरो, नै नायलांबाय थादो लोगोफोर। फिथाइफोरा ओरैबायदि आरो गाहाय गाहायाव दंजोबो गासियावबो। माने दाखालि साननैसोना ओरैबायदि खरां जादोंमोन, गरमबो जादोंमोन नालाय बोथोरा, बेखायनो आङो उपाय गैया दै बेबस्था खालामनानै होनाय जाबाय आरो दाखालि आङो। माने आङो भिडिअ लास्लाबनो मोनासै, हारसिंना मावग्राफोरबो गैदेरा नालाय, बेखायनो आङो हारसिंनो बेबायदि सारनानै आङो भिडिअखौ बानायनो जायासै आरो लोगोफोर। स' नै जाहांबायानो, बेफोरो बहुद गिदिर गिदिर जादों आरो। एबार दै मोनबायना एसे गिदिरसिन जासिगोन आरो लोगोफोर। एसे थाबथादोंमोन दै, फिथाइया देराखैमोन, एबार एसे दै मोननानैहा गिदिर गिदिर जाबाय आरो लोगोफोर। नै सिङाव हाबोबाला ओरैबायदि, नै आं आखाइखौ थिखोदों, ओरैबायदि नै आखाइ थिखोबाबो माने नुहुरस'वा आरो, ओरैबायदि गोजौ गोजौ नै फुरा खुनजोब्बाय आरो लोगोफोर। माने बे साइडनिया एसे दै मोनिखाय एसे दुरबल मोनदां, दायो एसे मोजां नुबाय आरो। फुरा फिथाइ दंजोबो लोगोफोर। माने जुखाम गेजेराव हाबोब्ला ओरैबायदि इन्टारेस्टेड मोनो, माने गोसोखौ एकदम सान्थि मोनो आरो। नै आं गेजेर गेजेर थाबायदों आरो, माने आङो बिथिं ओरैबायदि लामा दोनखादों आरो, माने थांलाय फैलाय खालामनो हानाय, बिसिनिखौ नायनो हानाय बेबायदि बेबस्थाखौ आङो खालामनानै लादोंमोन दै लोगोफोर। स' मोजाङानो, उनाव नोंथांमोनाबो गायब्ला बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आङो दोहैबाय साइडनिफ्राय खोन्थिदोंमोन आरो, दायो आं बे साइडथिं फैलायबाय। ओरैबायदि आरो। स' जाबायानो आरो, बे मासनि लास्टआवहा आङो दानगोन, माने दंफांखौ दाननानै होगोन आरो, फिथाइया थाब रानाय बायदि। नैबेबो एसे लेट गायदोंमोन आङो, बेबो जाबाय आरो, मोजां जाजोब्बाय आरो। नै माने सिङाव हाबनो हाया नालाय, सिङाव हाबब्ला ओरैबायदि जोजोबो। दाखालि दै सारनायावथ' आङो ओरैबायदि जोजोब्बायना, ओरैबायदि जोजोब्बाय। सिं थाइनै थाइनै थाइसे हाइस आंनिया थाइसे थाइदों दै लोगोफोर। माने थाइनै थायोब्ला थाइसेया एसे थेफा जायो, थाइनै थायो थाइसे थायोब्ला एसे गिदिर गिदिर जायो आरो लोगोफोर। नै नायदो आङो जिं जिंल' खोन्थिनाय जादों, बेखौ मोसौ जाबायदां। ओरैबायदि आरो, जिं जिं जिंल' खोन्थिनाय जादों आङो लोगोफोर। स' माने जुखाम आबादा एसेबां खामानि गैया आरो फार्स्ट टाइमावल', ओमफ्राय जेसेबां जानजिसेनि 3 फुटसो 4 फुटसो जायोबाथ' आरो सिन्थायानो गैया आरो, मोजां जायो लोगोफोर। बे जोलैया एसे बेलेग, नै बेहा खानाय दङ नालाय, बेयो एसे गोजा गोजा जायो आरो, नै एसे गोजा गोजा आरो, बेयो गुफुरबो दङ। माने देनां आङो बेखौ दानगोन होननानै होनदों नालाय, आङो नैबे बिलाइफोरखौ नैबेखौ दानजोबगोन। बे बिलाइखौ दाननानै आङो नैबेखिनियावहा दानस'नानै होगोन आरो। दानस'नानै होयोब्ला बियो सान्दुं नांनानैहा गोरान जागोन नालाय, फोरानसिगोन, रानजोबब्ला आरो बे फिथाइखौहा खसिगोन आरो, बेनिफ्राय बख'सिगोन। माने दायो जाजानाय जाथ'वाखै नालाय, सप्तानैसो नांगौ आरो जाजानाय जानो। फ्राय देरफ्रामजोब्बायानो। नै जिरख'ना नायदों आङो, माने जाफ्रामबाय आरो। नै बुहुद मोजां आरो, नायनो हागोन। नै लोगोफोर, गिदिर गिदिर जाबाय आरो, थाइसेल' नङा, फ्राय गासिबो जाफ्रामबायानो। थिं नायोबा नै ओरैबायदि फिथाइया मोजां थाइदों, माने मिक्सआनो गैबाङा आरो बारा। नै गेजेराव हाबदों आङो दायो। नै इसिं हाबनो हाला, माने आंबो फार्स्ट टाइम नालाय, बेनिखायनो खोब इन्टारेस्टेड मोनदों आरो। ओरैबायदि गोदोर गोदोर नै फिथाइया। नै एम्फौ जादोंदां बेयाव। फिथाइया ओरैबायदि गिदिर गिदिर जादों आरो। लोगोफोर, नोंथांमोनहाबो माबोरै नुदों, नोंथांमोना अन्नानै कमेन्ट खालामहरगोन। नेक्स्ट टाइमाव नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन आरो। लोगोफोर, नै जिं जिंल' आङो थाबायनाय जादों नालाय, गेजेरावबो एखे आरो, फिथाइया एखे दङ। नै स' दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनोसै। माने नोंथांमोना अन्नानै कमेन्ट खालामगोन मादि जायो। दासिमहालागै मार्केटआव माबायदि दाम थांदों आङो खबरबो लानाय जायाखै। माखासे लोगोफोरालाय बुंदों दायो 30 थाखा केजि सोलिगासिनो दङ होननानै बुंदों। बेसेबां हयथ' आंबो मिथिया, माने मालायनि खुगानिफ्रायसो आं खोनादों नालाय। स' नायनोसै बेसे थाङो, माने जोबनायाव आङो नोंथांमोननो खोन्थिगोन बेसे फैखो, बेसे थाखो, माने पार बिगा बेसे फैयो। नोंथांमोननोबो आङो जेसेबां हायो खोन्थानो नाजागोन आरो लोगोफोर। स' बिदिब्ला भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय। बाय बाय लोगोफोर।